लोगोफोर दा मानिथ' एकदम गरमनि सोरबा गुसु दैमाफोराव थांनानै गोजोमहैगासिनो बियार लोंदों जादों लोंदों इन्जय खालामदों दुगैहैदों दुगैबाबो गरम मोनबाय थायो आंहा ओमफ्राय खामानि मावनानै बारियाव गोलोमदै फिल्टार गलायलायनाय माने खामानि मावनांगासिनो आरो ओरैबायदि गरम दिनैबो 37 थांदों दा दसे उनाव 1टासोनिफ्राय 38 थांगोन नै नायनो हागोन नोंथांमोना नायनो हागोन नै 37 डिग्री दिनै जोंनि माजबाट एरियायाव आरोना सान्दुंखौ नायनो हागोन नै बा सान्दुङा ओरैबायदि गरम नै बेनिफ्राय टाइमा खैथा जाखो दा नायदो नै टाइमखौ देखायनोसै आं नोंथांमोननो टाइमा जादों 12:18 नै नायनो हागोन नै टाइमा 12:18 जाबाय नै सायहायावबासो क्लियार नुगोन नोंथांमोना 12:18 जाबाय टाइमा ओमफ्राय मानसिफ्रा माने दाउदै एवनानै नायगासिनो आरोना एक्सपेरिमेन्ट भिडिअ बानायगासिनो दं सोरबा आंबो दिनै मोनसे बानायनायनो नागिरदों दाउदै दैनि लाना फैदो आङो हामफ्रिजों आंजों दा जोङो नायनोसै आरो दाउदैया एवनानै नायगोन आरोना दाउदैया माने एवजामारना 10 मिनिटसो दोनगोन भिडिअखौ बेनिफ्राय जोङो काट खालामगोन आरोना भिडिअखौ जेखिजाया 10 मिनिटसो आङो टाइमखौ नोंथांमोननो देखायगोन ओमफ्राय लास्टाव देखायगोन आरोना टाइमखौ नोगोद गरमखा सान्दुंआ नै थिं ओमफ्राय नायदो नै साराया सुगोदानसो दै दंलायो नै ओमफ्राय दा जाननानै दोनदो 10 मिनिट दोनगोन आरोना जाननानै दोन थावखौ दानो होयो नामा दोन थावखौबो एयावनो दोन साराया नै दोनबाय जोङो दायो सारायखौ नायनोसै 10 मिनिटनि उनाव दाउदैखौ आं दैनि बायनानै लायदों आरोना ओमफ्राय बेखौ दायो रुगोन माबा एवगोन दाउदैखौ टाइमखौ नायनो हागोन नै टाइमा 12:20 जाबाय 12:20 जाबाय माने भिडिअखौ दायो बानायबाय थाबा बिराद गोलाव जागोन नालाय टाइमखौ नायनानै लादो नोंथांमोना थगायदों साननो हागौ नालाय 12:20 नालाय बेखौ आङो 12:30 एवगोन आरोना 12:30 एवगोन आरोना बेखौ थाव होनानै नै थावखौबो बेयाव दोनबाय सारायखौबो दोनबाय मानसिफ्रा एवगासिनो नालाय बेखौ आं दायो 12:30 एवगोन आरोना लोगोफोर जोंबो दिनै एवनानै नायनोसै आरोना माबायदि जायो जामारना जामारा माने जोङो बिनि एन्सारखौ मोननो बा नुनो हास्थायदों नालाय माबायदि जायो बेखौनो दिनै जों बानायना नायनोसै आरोना सान्दुंखौ नायदो नै सान्दुंआ आयु मा जानो लोंनो सुख जायोना खामानि मावनो सुख जायो दा नै 12:21 जाबाय 12:21 माने भिडिअआ बिराद गोलाव जागोन नालाय 10 मिनिट जानो हागौ बेनिखायनो जों दायो ओरैनो दसे थाथ'नोसै आरोना बिनि उनाव डाइरेक्टलि आङो एवनायखौ देखायनोसै 12:30 देखायगोन आरोना 12:30 सेन्देल गानालासिनो वा डेन्जार गुदुं आयु सेन्देल गानालासिनो गुदुंथार जाया अयथासार गुदुं भिडिअआ बांद्राय गोलाव जागोन नालाय बिनिखायनो दसे स्टप दोनथ'नोसै आं भिडिअखौ डाइरेक्ट टाइमखौ देखायनोसै आं नोंथांमोननो 30 आङो दायो माबा खालामगोन आरोना 12:30 दाउदैखौ होगोन थावखौ दैया रानबाय दैया एसे दंबावो रानजोब्बाय र' बे दै रानजोबथारबा होनोसै आरोना थावखौ बिबारखौ जि मोजां नुहुरो जोमैखौ मन्दिरखौ गुदुं नङा हाया 12:25 जाबाय नै दायो नायदो नोंथांमोना माने 5 मिनिट जाबाय आरोना 5 मिनिटआव जोङो नै साराया दुंबायानो माने थावखौ होनानै लाग्रोसै जोङो गानोनो हाया नै आथिं गोजा गानोनो हाया ओरैबायदि गरम थां थावखौ हैदो ओमफ्राय जल्दि थावाबो 5 मिनिटआवनो दुंनांगोन ना ओरैनोथ' अदाबाव होबाथ' सारायफ्राव फैबा 2 मिनिटफ्रावनो दुङो थावा खिन्थु नायनि दायो वाव 5 मिनिट दोनगोन थावखौबो जोङो एसे होबाव माबाना हो फेनलाना हो सोमाव सारायखौ सारायखौ सोमाव दे 5 मिनिट दोनबावगोन जों दा जोङो 12:25 होबाय नै थावखौ 26 जाबाय दा जोङो थिग 12:30 बाजियाव माने दाउदैखौ होगोन आरोना दुंमारा 5 मिनिटआव 5 मिनिटल' नायगोन जोङो बिनि बाराबाथ' दुंखागोन दुंनाया 5 मिनिटफ्राव नायगोन आरोना जों दा 12:30 मादि दुङो थावा 5 मिनिटआव बेसेबां दुङो थावखौ नायनोसै नै थावखौ होबाय जोङो दाउदैया लाखादो रेडि
गरमहाय गरमथार जोंसो ओंखारलायलांबाय आङो सान्दुङानो नायनो हाया मेगनानो देन्जार गोथां गोथां जाजोबलायदों सान्दुङानो माला अखा हागोनथाय नायदो लोगोफोर 12:30 जाबाय टाइमा बेनिफ्राय नै 37 डिग्री सेलसियास आरोना गरमा थांदो हैदो बोरो नै दावदैया लांफाद' दावदैया लांदो नै दावदैया दैसेल' एवगोनलै जागोना जाया बेबा जागोना जाया मानसिफ्रा जायो होनबाय थादों आरोना गरमखौ नायनो हागोन 37 दं मैया 38 मोन दा दसे उनाव 38 जागोन नै माबानिफ्राय 38 जागोन एकथानिफ्राय दे होदो होनायलाय जायोना जाया थावाथ' दुंबायानो नै 5 मिनिटल' दोनदो आरोना जोङो दाउदैखौनो सिफायनोरा माबायदि हिनजावथाय माबायदि हिनजाव हाबा लाखांनो मोनखो आङो ब्रो मादो जायानो सेनेने बेखौनो निउसाव होलायलायबावो आरोना सारायखौ थावाखौ सारायखौ मा होनो अराव गुदुं खालामना लाबोखायोमोन दां जागोना जाया नायबावनि ओमफ्राय जों 5 मिनिट दोनबाय आरोना 5 मिनिट थावखौ गुदुं खालामनानै दोनबाय सारायखौ 5 मिनिट दोनबाय गासै 10 मिनिट ओमफ्राय नै होनानै दोनबाय आरोना जिखुनु जाया आरो नायबावनोसै जों बेखौ आरो 5 मिनिट बा 10 मिनिटसो होनानै नायनोसै जामारना जामारा ना बेखार जायो ओरैनोथ' 10 मिनिटआव जायासै नै 32 जाबाय 12:20 आव बानायदोंमोन जों भिडिअखौ 32 जाबाय नै 12:32 जाबाय दायो टाइमखौ नायनो हागोन नोंथांमोना थगायदों सानदों जानो हागौ ना टाइमखौ नायबानो जाबाय नै सारायखौबो सुगोदानसोमोन जोंना नायनोसै एबार मानसिफ्रा इडिटिं खालामदों ना मादों दा दसे उनाव नायबावगोन जोङो जामारना जामारा टाइमखौ नायदो नै लोगोफोर 12:35 जाबाय जोङो 12:20 आव बानायदोंमोन जोङो 5 मिनिटआव 5 मिनिट दोनदों आरोना माबाखौ सारायखौ गुदुं बेनिफ्राय 5 मिनिट आरो जोङो थावखौ होबाय ओमफ्राय दा 10 मिनिट जाबाय 5 मिनिटआवथ' जायासै 10 मिनिट जाबाय नै 10 मिनिट दोनबाय जायाखै 10 मिनिट दोनबाबो जोंखौ सोरबा फ्रडसो खालामदों ओरैनो बेखारसो थगायदोंसो मानसिफ्रा सोरबा माने मा होनगोन बेखौ गेसाव सारायखौ गुदुं खालामखानानै लाबोबाय दा ओमफ्राय दोनफैबाय सिथ्लायाव ओमफ्राय दावदैखौ होबाय सेनेने खालामलायबाय आरोना ओमफ्राय जों दा नायबाय जाया ओरैनो बेखार थगायदों मानसिफ्रा खिन्थु जायगायाव जादोंबो जानो हागौ सोरबा आधा घन्टा गाहाम दोनदोंदां आधा घन्टा गाहाम दोनबा जादों जानो हागौ खिन्थु आङो 15 मिनिट दोनबाय आरोना दायो जायाखै 15 मिनिटआव खामानि गैया बेखारसो गरमालाय गरम जादों 38 थांगोन दा दसे उनाव 38 सेलसियास थांगोन गरमा लाबोदो ओमफ्राय दावदैया खामानि गैया अबेनि एक्सपेरिमेन्ट भिडिअ बे जागोनबो दाङै नै लोरोदबो जाहांबो जायाखै दासो एसे जाहांदों टाइम लागोन बे जाबाबो जानायालाय बहुद टाइम लागोन मथा मथि आधा घन्टासो दोनबा जागोन सोरबा माने दावदैखौ होनाय लोगो लोगो जानाय देखायदोंना सारायाव थाव सेरनायाव माबा बेदरफोर सेरोबा सेनेने आवाज होयोना बेबायदि देखायदों आरोना ओमफ्राय जोंबो जागोन दांनानै बानायबाय न' जायाखैसै माथो थ' एवनानै जाहैनोसै डाइरेक्ट आं एवालाय बेसेबां गरमावनो एवना जानो जाबो नांगौबा